खुलुमबाय बडलेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा एसेम्बलि इलेक्शननि थाखाय मोनफ्रोम दोलोआनो रायजो राजाफोरनि खाथियाव गावबा गावनि बिजाथि देरहानांगौखौ लानानै न' थांगासिनो, जेरै हागौ एरै बयबो रायजोफोरनि साखाथियाव थांनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजागासिनो। रायजोफोरखौ गोबां मोजां खोथा बुंनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजागासिनो। बेबायदिनो बिपिएफआबो गावसिनि निर्बाचनी इस्ताहार बेखौ फोसावबाय। बेवहाय बिथांमोनहा बुंदों माने गाहाय बिथांमोननि थांखिफोरा जाहैबाय बाक्सा, उदालगुरि, चिरां बे मोनथाम जिल्लायावबो मेडिकेल कलेज लुफुंनाय, बिदिनो उदालगुरियाव स्टेट लेभेल इउनिभार्सिटी लुफुंनाय आरो मानास हाग्रामा ओनसोलनि खाथियाव गंसे एयारपर्ट बानायनाय, लोगोसे बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव एग्रिकालचार इउनिभार्सिटी लुफुंनाय आरो क'क्राझार भुटाननि गेजेराव जे गोदान रेल लामा जानांगौ गेलेंफुंसिम बेखौ थाबैनो लुफुंनाय। बेनिफ्राय लोगोसे गोबां लामा दालां फ्लाइअभार बानायनाय बेफोरनिबो माबा दङ इस्ताहाराव। बेनिफ्राय लोगोसे गासै 160टा बिथांमोनहा बिथांखिफोर फोसावदों गावसिनि इस्ताहाराव आरो माखासे गोनांथि थानाय जेफोर इस्ताहाराव सोसननाय जायाखै बेखौबो सावरायनायनि गेजेरजों मावफुंनाय जागोन बेबादि बिथांमोना गावसिनि निर्बाचनी इस्ताहाराव फोसावदों। बेबायदिनो मोनफ्रोम दोलोआ फावसायनानै थायाखै, मोनफ्रोम दोलोआनो बेबायदिनो गावबागाव इस्ताहारखौ फोसावगासिनो दङ। जेरखम कंग्रेस दोलोनिया बोराय बुरिफोरनो मासाव 1250 रां होनाय मान्थलि, बे मोनसे बिथांमोननि इस्ताहाराव दङ। बेबायदिनो कंग्रेसआबो गोबां गावसिनि इस्ताहाराव माने गोबां बिथांखिफोर फोसावदों, जायनि दारै बिथांमोना रायजो राजाखौ गावसिनि फारसे बोनो नाजादों। बेबायदिनो बिजेपिआबो गासिबो मोनफ्रोमबो दोलोआनो रायजो राजानि खाथियाव थांगासिनो दङ आरो गावसोरनो भट होनो, गावसिनि बिजाथिखौ देरहाहोनो दा नाजागासिनो दङ। एसेनोसै, गोजोन्थों।